नोंहाबो मा जादों नों बुङाबा बोरै मिथिनांगौ जाखांलाय हाला आं बे न'आव मावबाबो मावाखैना बुंजाबाय थायो नोंसोर नुमाजों नोंसोर बहा थांखो आयै बाबा हेलौ लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय लोगोफोर बे भिडिअ क्लिपजों लोगोसे थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै नोंथांमोनहा एसेब्लाबो बुजिखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लाबोदों लोगोफोर बे भिडिअआनो जाहैबाय हिरा प्रडाक्शननि गेजेरजों बे बोसोरनिनो फैनो गोनां मोनसे आबुं बर' सावथुन बे सावथुननि मुङानो जादों लोगोफोर राहा बे सावथुना समाजारि सावथुन जागोन आरोना बे सावथुनाव गाहायै फाव खालामनाय नुनो मोनगोन मुंदांखा बर'निनो फावखुंग्रि बिथां मिथि नार्जारी लोगोसेनो फावखुंगुर उत्तम बसुमतारी लोगोसे बिथांमोनजों गोबां ग्लेमार आर्टिस्टफोर थागोन बे सावथुनाव डाइरेक्सन खालामदों बिथां अमा राजा लोगोसेनो बे सावथुननि डाइरेक्टरानो जादों रातुल ब्रह्म लोगोफोर बे सावथुननि गेजेरजों बिथांमोनहा बेखौनो फोरमायनो थांदों जि आथिखालाव जोंनि बर' हारिनि गेजेराव सोलिबाय थानाय गाज्रि जाथायफोर गाज्रि हुदाफोर लोगोसे जोंनि बर' आइजोफ्रा रं नाम्बारजों खारलांनाय एबा गथ' गथाय गारनानै गुबुन हौवाजों खारलांनाय बायदि बायदि जाथायफोरखौ लानानै बिथांमोनहा बे सावथुनखौ बानायनाय जादों आरो आसा खालामो बे सावथुना जोबोरैनो मोजां जागोन लोगोसेनो बे सावथुनखौ थाबैनो नुनो मोनगोन होननानै मिजिंथिबाय लोगोसे नायनो थाखाय एक्साइटेड जानानै थाखाबाय लोगोफोर बेजों लोगोसे बे सावथुननि आपडेटखौबो बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों